नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों बे इनफरमेशननि गेजेरजों नोंथांमोनहा गावबागावनि मतामतखौ होनो हानाय जागोन बे जाहैबाय जोंनि दानि जेनाखि मुलुगनां कोविड-19 नि थासारि बे थासारिनि थाखाय मुलुगानो जाहाथे शाटडाउन जाहैबाय हठात गासैबो बिथिङावनो गोदोसोनानै थांजोब्बाय दा बेबायदिनो सोलोंथाइनि बिथिङावबो गोदोसोबाय नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो दा बे बेलायाव आसामाबो बेनि गोहोमनिफ्राय बारग'नो हायाखै मोनफ्रोमबो ओनसोल मोनफ्रोमबो हादोरजोंनो लोगोसे जोंनि आसामावबो गाज्रि गोहोम खोलैबाय दा बे खोलैनायाव सोलोंथाइनि बिथिङावबो गोहोम खोख्लैद्रायबाय दा बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों जे थांनाय फेब्रुवारिनि उननिफ्रायनो हमनानै ला क्लास लानाया हठात गैलायानो मार्चनिफ्राय ससे नांबोनानै गैया दासिम गैया दा बेयावहाय आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि सोलोंथाइ लानांगौनि जानाखि थासारि बेयो कमप्लिटलि गैया जानानै दंमोन दा बिनि थाखायनो जोंनि आसामनि जानाखि सोलोंथाइ बिफान सेबाया अर्थात सेबाया मोनसे बिथांखि लादों जे एकाडेमिक सिजनखौ सोलायनायनि मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखिखौ बिथांमोनहा दासिमबो डिसिसन लायाखै फाइनाल डिसिसन लायाखै आरो बे फाइनाल डिसिसन लानायनि सिगां मोनसे खाबु होदों बे खाबुआनो जाहैबाय नों आं मानसिफोर जों साफ्रोमबो नोगोरारिफोरानो बेखौ बिनि सायाव साजेसन हरनो हानाय जागोन दा बे साजेसनखौ माब्रै हरो साजेसना मा बिनि सोमोन्दै नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों नोंथांमोनहा गावबा गावनि साजेसनखौ हरनो हानाय जागोन दा बेयावहाय नोंथांमोनहा आङो डिसक्रिपसनाव लिंक होना होखादों बेनि गेजेरजों थांनोबो हागोन आरो नोंथांमोना सार्च खालामनानैबो नायनानै लानाय जागोन आं नैबेवहाय लाबोनानै होफैबाय जोंनि आसामनि जेनाखि सेबानि वेबसाइट seba.online.organization बेवहाय नोंथांमोननो लाबोनानै होफैदों बाहाय बिथांमोना होदों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ अनलाइन फर्म फर साबमिशन अफ साजेसन रिगार्डिं रिभिजन अफ एकाडेमिक सिजन दा बाहाय जोंनि दासान्दि स्टप जानानै थानाय सोलोंथाइखौ गोदानै रिज्यूम खालामफिननायनि थाखाय बाहाय साजेसन बिदों साजेसना नायनानै नोंथांमोना नुनो मोननाय जादों बाहाय दोनदों खिन्थानानै होदों जे नोंथांमोना नाय नैबे ब्लु कालार सिङाव होनायखौ नाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन एकाडेमिक सिजनखौ बिथांमोनहा देग्लायनिखौ फैगौ 2021 मायथाइनि मार्च दानाव लास्ट इयार बा लास्ट फाइनाल एग्जाम खालामहैनो नागिरदों गासैबो सेबानि सिङाव थानायखौ दा बेखौ नोंथांमोनहा बा जोङो गनायनो हागोन ना हाया बिनि सोमोन्दै दिन्थिदों आरो बिनि अनगायैबो फंसे बाथ्रा बुंबावदों गाहायाव नुमोनदों also proposed to continue the academic year from 1 April to 31 March every year दों नैबे एभ्रि इयाराव नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन उननि फैबाय थानाय बोसोरफोरावबो बेबादिनो सिजन लांबाय थानो नागिरदों अर्थात जोंनि जायनाखि देग्लायसिम सोलिबाय थानाय सिजनमोन बेयो जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिम जायोमोन नोंथांमोना बयबो मिथिखागौ दा बेखौ सोलायनानै मार्चनिफ्राय 31 मार्चनिफ्राय एप्रिलनिफ्राय 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै मा होनो मार्चसिम जाहैफिननाय बेबायदि लानो नागिरदों होनदों नोंथांमोनहा नुगासिनो दङ मा लिरदों नायनानै लानो हानाय जागोन दा बेयावहाय नोंथाङा जुदि गनायथि दङना गैया होनदों नोंथाङा जानुवारिनिफ्रायनो लानो गोसो ना बेनिफ्राय बे गोदान सिजनखौ गोसो होनदों जुदि गोसो दङब्ला नोंथांमोनहा एग्रियाव मार्क खालामनानै होगोन एग्रियाव मार्क खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा बाहाय दङ आंना एग्रियाव मार्क दंखायो दा बिनि उनावहाय गाहायाव नोंथांमोनहा नोंथांमोननि डिटेल्स साबमिट खालामनो थिननाय जादों माबादि नोंथांनि बाहाय इउआर नेम होनांगोन नोंथांनि अकुपेसन एबा डिजिगनेसन होनांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बार नङाबा फन नाम्बार बेनिफ्राय इमेल दङबा इमेल बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनानै आरो नैबे गाहायाव केपसा दङ केपसाखौ नोंथांमोना बाहाय थुनानै साबमिट इउआर साजेसनाव साबमिट होबानो जाबाय दा बेनिफ्राय डिसएग्रि जायोबा नोंथांमोनहा आइ डन्ट नट एग्रिखौ नुबाय नोंथांमोनहा आइ डन्ट नट एग्रि बाहाय आइ डन्ट नट एग्रियाव जुदि होयोबा आं जेरै होबाय बाहाय नोंथांमोनहा मेनसन खालामनो होन्दों रिजन मानि थाखाय होनाङा नोंथाङा माथो सानदों बेखौ बिथांमोननि थाखाय मिथिहोनो थाखाय नोंथांमोना बाहाय थुनानै नोंथांनि रिजनखौ नोंथाङा जाहोनखौ लिरना होनांगोन लिरना होखांनायनि उनाव गाहायनियाव सिगांनि बायदि नोंथांनि डिटेल्स नेम अकुपेसन मबाइल नाम्बार इमेल आरो डिस्ट्रिक्ट आरो केपसा होनानै साबमिट खालामनानै होबानो जाबाय आरो दा बेबादिनो जोङो सापर्ट खालामनानै नायनो हानाय जागोन दिनैसिम दासिमाव नोंथांमोना नुनो मोन्दों स्टेटास स्टिल नाव खनायाव एग्रिया 96.49% जाना दंदों नट एग्रिया 3.51%ल' जानानै दं होनदों दा बेखौ नायनानै बिथांमोना पाब्लिकनि जायनाखि साक्सेसन बेखौ नायनानै बिथांमोना फाइनाल डिसिसन लानो हागौ जे जाया बिनि थाखाय नोंथांमोनहाबो हेल्प होनो हागोन बा जोङो खुगाजोंल' जोङो बयबो साफ्रोमबो बिदि जाया बुंलायबाय थानानै गोबाङानो रायलायगोन जुदि फोसावखांनायनि उनावहायसो जों बुंगोन नाथाय फोसावनायनि सिगाङावनो जे खाबु मोन्दों बुंनायनि साजेसन हरनायनि बेखौ जोङो खालामनानै लायोबा मोजां नाथाय बेनो बि केयारफुल नोंथांमोनहा मोजाङै साजेसनखौ
मोजाङै हरबानो जाबाय जाहाथे गाज्रि रावै जाहाथे रावबो दा बुंहर बेखौ नोंथांमोनखौ मिजिंथिनाय थाबाय। एसेनोसै गुबुन गुबुन भिडिअनि थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय आरो इन स्क्रिनावबो नुनो मोननाय जागोन, प्लेलिस्टआवबो थांनो हानाय जागोन। चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।